दे दिनै जों सानबैसे थांखो फुजाया नोंथांमोननि गामियाव साननै मैयाजों दिनैजों अ थ' मैयानिफ्राय दिनै साबसिन मोनदों ना मोनाखै आंखौ नुनानै मोनदों दा थेंक इउ आंबो बिराद मोजां मोनदों एसे सेंग्राफोर नुफैनानै ओरैबो ओरैबो सेंग्राफोर दंसोगारो न' बिराद मोजां मोजां सेंग्राफोर दं माथो रुप'हियाव ना आं ओरै बारा हाबनाय जायाखैमोन बाक्सायाव बुहुद फैबाय रुप'हि साइडजों एसे खम फैदोंमोन दिनै नुनानै बिराद मोजां मोनदोंथ' ओरैबो ओरैबो नायखौनो हालायलायला न' फट' खेबनांगौ आंना मेम'रियानो फुल जागौलायसिगोन दानिया रोजाबनोसै ना दे
Thank you so much. गोजोन्थों.